Lago. Bela gelak itu. Lago. Sudah menanggup pas topis episode. Kapan? Sani Leonia माबा बिसु मुदा होननाय बिदिनो दोनखो गिबि-गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो इंराजि गोदान बोसोर 2024 मायथाइनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोन गासैनिबो जिउआव गोजोन आरो सोराङा फैगोन, हास्थायनाय मिजिंफोरा जाहाथे जाफुंसारथों, बेखौनो आङो आफा आनान गसाइनि सेराव आरज गाबनाय थाबाय। दिनै जोंहा मोनसे फिसा थेलेबलेब 31 नि पार्टि दङ लोगोफोरजों। लोगोफ्राबो बांसिन गावबागाव खामानियावनो मुखुबजोब गावनि प्रफेसनाव, ओंखायनो दिनै गोबावनि उनाव लोगो मोनदों। जयैनो जोङो एसे थेलेबलेब पार्टि जानो नागिरदों। आङो बेवहायनो थांगासिनो दङ। जोंहा गामि सेरावनो बानायदों जोङो दैसा सेराव। आंखौ माने बिसोरो दै लाबोफानो होदोंमोन नालाय आं दैखौ लाबोफाबाय। ओमफ्राय नै लांफानो होदों बिसोरो दैखौ फैगासिनो सानैबो। ला जोंहा दै थिखोग्राफ्रा ओइ आं बैखौ लानोसै। ओइ दै गदों मा सिङाव? अ सिलपेका गदों। थिगानो दं। हागोन ना हाया जानो? एसे बोलो दङ। ए बरिया। आरो गैया इखौ लागोन आं, नों दैखौ लादो। बेखौ लानो नागिरदोंलै जिरायग्रा। जायगायाव सफैबाय दे आङो। नै जोंहा पुरा माने मेना बेनो नामा माबाया मा होनगोन बेखौ मेनेजारा? इउटुब नै मा बुंगोन नोङो? फ्रेश लकेल हा नैथिं आरो मेन कारिकरा आमेरिकानिफ्राय लाबोदों पुरा हेल्पार दे हेल्पार सां पुरा आमेरिकानिफ्राय हेल्पार मस्ला देग्रा। मेन बुस्थुआ बेनो, बेदरा बांद्राय जाबा बियो माने दानगोन। आरो बेलाय धन बरालिया बेसो धन बरालिया दाउ। ओमफ्राय बिथिं माबाया बिथाङा नायलायबाय थादों नोंथांमोना जोबजासिम। बक्सालाय होमबा नोंसिनिया? पिकनिकनि मेन बुस्थुआ बेनो, बे गैयाबा आधुरा। आसोला बेसो। नै जोंना रेडि जाहांबाय। आलु, बिलाथि, सामब्राम, मेन बुस्थुआ। आं भिडिअ खालामदोंमोन बिदिनो होनांगौ। रावदि होनजादो बेसेबां स' नै साहा लोंग्लायनोसै दाउदै दायो साहा लोंग्रोनोसै। ओमफ्राय आंना बेलाय स्पेसियेल आंना नासो ओइ पनिर जाया। ओमफ्राय साउन्ड अपारेटरा बेलाय जोंना दहाय बुंनो बावना दंमोन आं। मेन पंकज नार्जारि जोङो क'क्राझारनिफ्राय खालामग्रोनो नागिरदों। साहाजों दाउदैखौ जागोन नामा? लाल साहा, दाउदै, ब्रेड। बयलार दाउ जानोसै दायो मानै। इउटुबनिनो भिडिअ बेयो। स्पन्सार खालामदों दे बेखौ बिथाङा भिडिअखौ। आंनो होनाय होदों।
Ang kudu nih terang gunung aja. Nuah, bidin जानांगौ नेचारेल जानांगौ. Nesarelan itu pun. Tenda pun nuba malah sih. जेबो नङा सेन्दाफ्रा संख्रिखौ नायलाय संख्रि नांगौबा जाबाय नै Pokoknya kasih लगायनाय नायनि गाबोन ना गाबा. बेथिं सुपारि बानायगासिनो जोंहा भुटानदाया पुरा स्पेसियेल जाखागोन ना नायनाथ' जागोन बायदि मोनदों बेथिं आरो सबाय बानायगासिनो बयल खालामबाय थादों बेखौ नोंथांमोना अरिजिनेलखौ सानना दै ब्लेक डग नङा खिन्थु बे खारैसो माने नै जोंना सबायसो नालाय ओंखाय सोलिगासिनो पुरा नै Itu sunahnya lu keluaran sih nama? Kata ada sunu. बे जोंनि मंगलदैयान राव दै Video होनानै थिखांगोन. जा साफा दैया खिथु सुनाय दैसोनो जायो सानसेखौलाय Iyani mawa langsung saja sunduh. आगोल दिनाव बिदि सोलियोमोन ना Be mamai banka. Be mamai. Cuma sirah saul na bung jadi. सबाया मोनसिगोन ना ना बयलसो खालामबाय थादो Bol sampai deh. बयलावनो खारैखौ होखाबाय नै इयो थानोनो हालानो जाग्रो नागिरदो सावनानै ओरैबायदि Main larbonan. वाव लागतासि Kalau main mari nang nang. सावबानो फैगोन Karena कालारालाय nih rosel. Main nanti. जागोन दायो साइज दसे उनाव Kaki menua. गोदान बोसोरनि मा बुंनो सानगोन बुंनाय गोदान बोसोरनि मा बुंनो सानगोन दे Opinionan mu nang Mari ekstren. Mariana. गय जानोसैबो Kowe jangan sih. दानो Kowe jalan nih korong ikan sih. बा सालादाव आलु होगोन Bayang ya le. Sani Leonia माबा बिसो मुदा होननाय बिदिनो दोनखो. Ini jilidnya le. Orang kali ini. Orang kesel banget kono mana be. Gusto lele ba? Hah? नै बेदर हांगासिनो सोरनोबा नांगौ 500 पिस 1 पिसआव Apa na? नै दिनै Steak जाबाय नामा? दावदै दालालै Nau lang ba? आंना साना Ada. अमा बेदर जाया नालाय Saya mau nak. Finishing ni nak. आंना सानासलै Ini bisa siapa ya? रोल रोल Dia mah masuk mau apa? Piknik spot. Kamu jangan orang jangan ini mau sudah. Haras. जायोलै हाराब्लाबो सुपारि Mana begitu jangan jangan. दावदै जाला नाङा Tahu beda pun saya bi. Tahu tu je. Tahu tu saya. Nah, ini. Kod jadi kun. Salah sul alu. Mana Pedro kun saya. नाखो 1 पिस हरदो मारै गोरोनसै Hello, bekerja me. जागोन बेलाय ओइ
ओंखामनो जानोसो जानाय नङालै माबे ओंखामजों जानो हाखाया बेखौ जानोसै नै दायो बेखौ ओंखामजों जानाय दाउ लकेल दाउ ओमफ्राय सबाय ओंख्रिया नै बेयाव दं सबाय फट' सेसन सोलिगासिनो दङ फट' सेसन फट' सेसन दायो बरिया नै दायो जोंहा मोसानाय पुरा सोलिगासिनो ओमफ्राय आङो बिलाहि बाथोन बानायनो नागिरदों नै लगाओ बरिया लगाओ lagi ini Deadlah Madlah Boria Karena bilahi badan mana talang lagi nोंथांमोना खुदै गनोबो हागौ दे आंनि बिलाहि बाथोन बानायनायखौ नुनानै Red दायो ओंखाम जानोसै ना दङ नेमु सबाय जोंनिया एसे बेलेग माने बे गुबुना दालि जायो जों सबाय जादों बिथिं दं दाउ बिलाहि बाथोन लाबो